बाइक सालायनानै फैनाय बे सानै सुबुंखौ दासिमबो सिनायनो हानाय जायाखै। सौग्रावलायनानै अर खामनाय गारिखौ अर खोमोरग्रा हानजाया फैनानै खोमोरनो नाजागासिनो दं होननानै खौरां मोन्दों। धुबुरी जिल्लानि सापराव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। जायगायावनो सानै सुबुंनि जिउ खहा। धुबुरी जिल्लानि सिङाव थानाय सापराव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जादों। बाइक आरो डाम्पारजों सौग्रावलायनानै बे जाब्रबथाया जादों। सौग्रावलायनाय बाइक आरो डाम्पार गंनैबो गिख्रंथाव अर जोंब्लावो। बे जाब्रबथाया सापरनि 19 नं राजा लामायाव जादों। बे जाब्रबथायजों बाइक सालायनानै फैनाय सानै सुबुङा जायगायावनो जिउ गोमायो। बाइक सालायनानै फैनाय बे सानै सुबुंखौ दासिमबो सिनायनो हानाय जायाखै। सौग्रावलायनानै अर खामनाय गारिखौ अर खोमोरग्रा हानजाया फैनानै खोमोरनो नाजागासिनो दं होननानै खौरां मोन्दों।